दिनै मानि थाखाय बुजाखो नोङो एफा नों मालायनि न'खरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो Who the hell are you to teach my sister and who the hell are you to judge my sister? Bullshit. Hi, hello लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय बा इउटिउब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला बियो दायो ट्रेन्डिं सोलिगासिनो दं होननानै बुंब्लाबो खुनु जेबो गेरेन्टि जानाय नङा आरोना मानो होनबा गोबां सुबुङानो बेखौ शेयार खालामगासिनो दङ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय सिदा डिसक्लेमारखौ लागायना होलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाथाय स्किप खालामालासिनो थौदो नायलांदो थ' लोगोफोर नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय भिडिअआ मानि थाखाय जागोन नङा होमब्ला लोगोफोर थ' लोगोफोर आं फार्स्ट अफ अल नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्रा बुंनायनि सिगां आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ देखायग्रोना होलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै बुजिबानो जाबाय आरो जुदि बुजियाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो निश्चय बुजि मोनगोन नङा होमब्ला लोगोफोर थ' दे बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रोदो नङा होमब्ला Mwidwm बसुमतारी आरोना बे लोगोफोर बुजानाया इनि हिनजाव गोसथोना बोरै जादों होनखो होजाबाय आरोना नै और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है Good morning all. खुलुमबाय बयखौबो दिनै आं फैदों जोंनि MJ आरो मैदोमनि बेलायाव आं मोनसे खोथा बुंग्रोनो सानदों दा जे ससियेल मिडियायाव मैदोमना मा खिदोम आंथ' मोजां सिनाया बे जाहैबाय ससियेल मिडियायाव जेब्ला मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों मैदोम बुजानाय बेवहाय केपसनाव लिरदोंमोन जे माने MJ खौ बखिनायनि थाखाय MJ खौ बुंनायनि थाखाय मैदोमा बुजादों होननानै नो बे टटेलि रं आरो बे बुस्थुआ मैदोमखौ एसे गाज्रि फासायनोबो साननाय जायो बेफोरबायदि केपसन लिरनाया किन्तु आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो MJ नि थाखाय मैदोमा बुजायाखै एन्ड फार्स्ट अफ अल आं मोनसे खोथा बुंनो मैदोमखौ बुजादों बिराद मोजां जादों बिराद बरिया जादों बुजादों आं बेखौ सोंग्रोगोन Who the hell are you to judge my sister Preeti? आंनि बिनानाव प्रीतिखौ जाज खालामनो नों सोर मैदोम ना खिदोम Who the hell are you to judge my sister? मा राइट्स दं नोंनाव मा राइट्स दं नोंनाव MJ खौ MJ नि फेमिलिखौ नोङो जाज खालामनो दिनै 6 मान्थआव 7 मान्थआव दिनै प्रेगनेन्सि दिनै डिलिभारि जादों मा जादों नोंहा मा राइट्स दं दिनै नोङो बिसिनि फेमिलिखौ ओरैबायदि प्रब्लेमाव ओरैबायदि नोङो दुखु होदों जे दिनखालि गथ' जन्म जादों ओइ दिनखालि नोङो दुनियानि ससियेल मिडियायाव बांसावला जोबदों ओरै बेसेरा फुरथिनि सम फुरथिनि दिन बेसेबां दुखु होदों नों बिनि फेमिलिखौ बुलशिट दिनै बुजिग्रो दिनै बिनि फेमिलियाव मा दुखु मोनहैदों नोंनि थाखायनो दिनै मानि थाखाय बुजाखो नोङो एफा नों मालायनि न'खरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो खोनासं रायजोफोर मैदोमा जाहैबाय गथ'बो दंखायो बे हाबा जाखानाय ठीक आसे बिनि फेमिलिखौ आं बुंला मैदोमनि ना खिदोमनि ना मा दं आं बेखौ फेमिलिखौ बुंला किन्तु बियो सासे फिसाय थैखानाय हिनजावजों बियो रिलेशनशिप लादोंमोन बियो गावखौनो थगायनानै सेंग्रा होननानै बियो रिलेशनशिप लादोंमोन दिनै लास्टआव बियो हमजाजोबदों बिसार खालामनो मिटिंबो खुंदोंमोन मिटिंनिफ्राय बियो खारदों बियो लास्टआव मिटिंनि मानसियासो बेखौ उन होसो बेखौ बुहैदों बिसार जाफुनाय समनिफ्राय मानो खारखो बियो मानि थाखाय बुजाहैखो बेनो जाबाय MJ खौ बुजायग्राया बेनो जाबाय MJ नि हिनजावखौ बुजायग्राया Who the hell are you to teach my sister and who the hell are you to judge my sister? Bullshit. MJ खौ बखिनायनि दायाबो गवा नोंना मिथिबाय फैगासिनो बेबो जाल्ला माल्ला गुदि मिथिया बिजौ मिथिया जाला माल्ला जाज दा खालाम मिथिबाय दा ओरैनो बुजियाखै बियो
खिन्थु बेखौ मानसिफोरा कनफिउजन जानो हागौ एमजिनि थाखाय बुजादों खिन्थु एमजिआ बेखौ मानसिबो फाथायाखैबो जेबो खालामाखैबो खिन्थु केपसनाव लिरदों एमजेखौ बक्सिनि थाखाय बुजादों होननानै बाट न' तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जुदि जोबजासिम नायदोंब्ला निश्चय बुजि मोनखाबाय बिथांमोना मानि थाखाय मा जादों आरो बिथां ब्रादारा बिथां मैदोमनि थाखाय मादि बाथ्रा बुंदों मा फोरमायदों आरो नङा होमबा लोगोफोर दायो अखाबो हाबाय दङ लोगोफोर बांद्राय आंनि माथोखौ नोंथांमोना बुजि मोनाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर जियानो जाथों लोगोफोर आंबो बिथांमोननि सेरावहाय मोनसे ओरैबायदि बाथ्रा बुंनो थाङो नङा होमब्ला जायबाबो सुबुङा गुबुनखौ जुदि एसेबां मोजां न'खर संसार जानायाव ओरैबायदि जुदि हेंथा जुदि बाथ्रा बुङोबा बेफोरबायदिखौ गोबाङानो दुखु मोनखागोन बिथांनि फेमिलिफोराबो दुखु मोनखागोन नङा होमब्ला आंनि फेमिलिफ्राबो दुखु मोनखागोन आरो नङा होमब्ला लोगोफोर थ' लोगोफोर आं नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे बिथां मैदोमा जे रायजोफोरजों बा मानसिफोरजों लावथि गोलाव गोलाव लानानै बुजानो होसोजादोंमोन ना बे भिडिअ'आ दानि नङा होनना बुंदों आरोना गोदोनो बिथाङा बेफोरबायदि रायजोनि गेजेराव बिसारनि गेजेराव मोनसे गावखौ बिसार खालामना होनो हायो बिथाङा गाव खारदों होननानै बुंदोंमोन आरोना खारनानै बिथाङा बे समावनो बुजादों होननानै बुंदोंमोन आरोना लोगोफोरा गावहा हिनजाव बिसि थासेयावबो गुबुन हिनजाव बेफोरबायदि लाइन लानाय होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ फोरमायदोंमोन दा बेफोरबायदि फोरमायनायावनो बिथाङा रायजोफोरनि बिसाराव बुनो होसोजादोंमोन होनना बुंनाय खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर गोबां सुबुङानो बेफोरबायदिबो बुंदों आरो ससियेल मिडियाफोराव बेखौ दासो हगारदों आरोना लोगोफोर दा मेन पइन्टआ ओरैबायदि आरोना लोगोफोर दा गोबां सुबुङानो बे मैदोमा रायजोफोरजों लावथि लानानै होसोजानाया बिथां एनिथिं एमजे ब्रादारनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव एनिथिं एमजे ब्रादारा मानसि लानानै बुनो होसोदों होननाय बेफोरबायदि गोबाङानो गावसोरनि ससियेल मिडियाफोराव बा फेसबुकनि थ्रुयै गोबाङानो बेफोरबायदि थामनेलनि बागैयाव लिरनानै होदों आरोना लोगोफोर थ' बाथ्राया बिदि नङा बिथां एनिथिं एमजेआबो बेखौ मानसि लानानै बुनो होसोआखैनो होसोनायालाय नाथाय जास्ट बिथांखौ बियो एनिथिं एमजेआ जे 6 मान्थनि थाखाय गथ' जोनोम जादों बा आमुक मान्थनि थाखाय गथ' जोनोम जादों होनायनि थाखाय बिथाङाबो एसे बिथांखौबो बुंदोंमोन नङा होमबा निश्चय नोंथांमोना बिथां जन ब्रादारा रिप्लाइ होनायावथ' निश्चय नोंथांमोना बुजि मोनखाबाय आरो नङा होमब्ला लोगोफोर जायबाबो मानसियादि बेफोरबायदि जुदि दाय मावोबा दाय साजाखौ मोनखागोन नङा होमब्ला लोगोफोर बेफोरबायदि इमान मोजां आलो गोजोन मोनसे न'खर संसार जानो थांनायाव बेफोरबायदि जुदि बाथ्रा हेंथा होनानै न'खरखौ जुदि गोजोन रायजो जानायाव बेफोरबायदि जुदि गुलुं गुजुं खालामनानै होयोब्ला जायनिबाबो गोसोआ दुखु मोनखागोन बा गाज्रि मोनखागोन आंबाबो गाज्रि मोनखागोन नङा होमब्ला लोगोफोर गोबाङानो दायो बेफोरबायदिबो बुङो बिथांखौ दासो बिथाङा बुजाबाय हमजाबाय बिथांखौ बुथारखा होनना बुङो आरोना लोगोफोर निस्सय बिथाङा जुदि मैदोमा दायो गावनि गोरोन्थिखौ मावनानैथ' बिथाङा निस्सय साजाखौ मोनखागोन गोबां सुबुङानो बिथांखौ बासायनो फैयाथों मानो नाथाय बिथांखौ रावबो बासायनो हानाय नङा जेब्ला बियो दायखौ मावदों साजाखौ मोननो गोनां बायद' जागोन नङा होमबा मोनथारगोनबो आयेननि बायदि बिथाङा साजाखौ मोनखागोन आरो जोंफोरबो जुदि बेफोरबायदि दाय जुदि मावदोंबा जोंबो निस्सय साजाखौ मोनखागोन रावबो सुबुङानो बासायनो हाया आरोना बेफोरबायदि आरोना लोगोफोर थ' गोबाङानो बेफोरबायदिखौ मालायनि बेफोरबायदि संसार जानायाव बेफोरबायदि जुदि खालामोबालाय गोबाङानो गाज्रि जाखायो नङा होमबा लोगोफोरा थ' लोगोफोरा जायखियानो जादोंला बेफोरबायदि आंबो नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ लाबोनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जुदि जादोंब्ला आंबो निमाहा बियो नोंथांमोननि सेरावहाय गोबांनियावनो आरो जोबनायाव आं बांद्राय बुंलासै गोबां अखाबो हादों लोगोफोरा जायखियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक एन्ड कमेन्ट खालामदो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगो थुदो बिदिब्ला लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव फिन खेबसे लोगो मोनसिगोन आरोना बाय बाय